जों जे tipra motha बेलायखेनो kwtal kaisa party tipra motha kwtal party ni bisingti khei जों edisibo dokol khlaike te tipra motha actually niyosso registration mamani nangkai o assembly election ni kisisa sikangse abon bagi बेलायखेनो kwtal abo laibumao swjaknai je kwtal kaisa bodol kwtal kaisa party tipra motha nei salsa bubagrani bisingti songsajakmani a party जेई मात्र रेजिस्ट्रेशन मानखा इलेक्शन पार्टिसिपेट खलाइका 42 टा आसन रिउ हमपानो चिनी एसटी सीट गांखाय असेंबली 20 टा नि बिसिंगो जों 13 टा मानै कप्लाइ इंखा आबो लाइबुमाव कताल खै लाइबुमाव आइखो कलाइनाय फिया ताबुकनि अजरावो बेलै खा खामानि कखै आबुसि नुगु बाक्सा जागावो अबदलनि बरक पाइजाक उ बदलनि बरकनो बुलाइजाक उ बदलनि बरक पाइजाक उ तेकासा बदलनि बरकनो बुलाइजाक तगलाइजाक नक सक चलाइजाक हुक सक चलाइजाक गाड़ी सक चलाइजाक बाइक सक चलाइजाक अब हाय इंलाइ तंलाइमन बेलायखेनो नुगु ताबुकनि अजराव आं अककनो किसा कुतु खेवान सुनानि बागै मा कयजाव तामंकाय तिनि नायनायदि नों अ कल्चर आबुचिनि कल्चर या आ तंमुं आबुचिनि तंमुं या तिनि नों आं अ पार्टीनि सापोर्टार होनजागनाय रक अ बदलनो हामजागु हिनाय रक आं अ बदलनो हामजागु हनै आं कप्लाइ इंखा हनै ते कायसा बदलनि बरकनो बुनाय रक बुजागनाय रक तिनि वानसुगैनायदि तिनि कायसा बदल तामो tipra motha थों तामो बीजेपी थों तामो आईपीएफ थों तामो सीपीआईएम थों तामो कांग्रेस थों तिनि वानसुगैनायदि तिनि बुनाय साबो ताइ बुजागनाय साबो बुनाय साबो ताइ बुजागनाय साबो गांखाय सापुटार बाय सापुटार सोसाइटीनि बर रक नोंहाय आंहाय पाब्लिक होनजागनाय रक नोंहाय आंहाय बदलनो हामजागनाय रक फिया तिनि कतर वान सुपमुं कुतुक कक हंखाय आबसि नरक एमएलए बाय एमएलए न बुलाय मानि नुदे नुखा ताबुक एमएलए सीटो बासानाय कैंडिडेट बाय कैंडिडेट न नरक बुलाय मानि नुदे नुखा तिनि गोबांमा सोशल मीडिया रगो गोबांमा न्यूज चैनल लगो थांगै टक शो उंलायु गोबांमा जगाव डिबेट शो उंलायु अंलाय मानि जगाव आजागा जत पार्टी नि बरक दङ लीडर रक कक सालायु ओ लीडर रक कक सालाय मानि जगाव लीडर बाय लीडर न बखरक फातिरि बुलाय मानि नुदे नुखा तामुखे ओ लीडर हनजागनाय रकले बरकनि अनारियाम दंगो तिनि नों आं बुद्रि उइरो हनाय केबो एमएलए जानाय केबो बा मिनिस्टार उंनाय फिया बरक से बरक नक हुक एसी रूम माननाय गाड़ी गुरा काहाम माननाय बसा बुतैनो परिनान बगी फेसिलिटी काहाम माननाय बिहिक बसा बुमा बुफा नक हुक जाति गुस्तिबा बिनि जे नक नुखुंगो तंनायनि बगी गोबां कुक काहाम कुक गभर्नमेंट नि फेसिलिटी माननाय फिया बसे बुलाइया तगलाइया गांखाय आसुक मानतैसे ब बुलाइया तगलाइया गांखाय ओ नों आं सापोर्टार होनजागनाय रक तामो माननाय नों आं बुलाइ तामो माननाय सादै तिनी जे एमएलए इंनाय जेसा पार्टी नि फानों थों जे कप्लाइ इंनाय ब एमएलए ले इंनाय एटलिस्ट ब एमएलए नि अनारिया मानि थानाय 5 बछर जरा आबोनि परेवो 5 बछर पाइमन यागुलो तेसा कप्लाइ केते 5 बछर मानफिनाय केसेन इंगैबो ब अनारियम नि बाट्टा कायसा बानि थांनाय फिया नों आं अ पार्टी नि हनै ओभार एक्साइटेड इंलाय चिनि पार्टी जिटिका हनै विजय मिছিল खाइलै हनै रं थंलै बाजी फुटी रुई रां चांदा थुम थुमै बाजी फुटी रुई रं थंलायै नों बिनि नक सकसाइ रिखा उ नों बिनि हुक सकसाइ रिखा बिनि बाइक सकसाइ रिखा बनो तकथारि रिखा बनो बुइरि रिखा ओ नों बुनाय तकनायले नों तामो माननाय सादि गेजों आबो बुलाय तकलाय इंगिसा ताम लाबोंनाय ओ बदला बदली नालाय मानि प्रतिशोध नालाय नानि बखानो खिबिलाय जासिदि प्लीज आबो चिनि तंमुं यो